बेले दुखित नांगमानी एक्चुअली जों डेभेलपमेन्टनि दरकार नांथ'नो थागौ मेन कक ओंखाय जोंनि दैनि बियाल जतथुकु जोंनि लेफ्टनि बियाल दै लामानि बियाल जोंङावबो नांथ'गौ एखौनो जों दिनै कायसा दफा दफा हाय बेलायथो सेग्रिफोर खायफाया 2021 থেকে 2026 পর্যন্ত फायनायखा दफा बुबाग्रानो कुनु जों दुगारिया हाय बुबाग्रा गाहामनो बुबाग्रानि नेतृत्वनि बिसिमथियै कायसाखौनि लिडारशिप हामजाङै मागना आइफोर दिनै जे जों संगठनिक गथफोर जों हाय हाबाय माने दिनै भारत नरेन्द्र मोदीनि नेतृत्वआव जों हाय हाबाय माने खाय जों बनो बर'फोरनि जों सामुग्राखौ बांसिनानो खाबाय खुबाय जों हामजागे फायो एक्चुअली हाय जों दिनै लिडार मांनि सक सक फायो दिनै लगे केबो फायनाय ग्रै जोंनो हामजागे हामगाके जोंनो जतन हामजागांके जोंनो रुथारि फायनाय अब अफिसआव जों ग्यारान्टि ते वारेन्टि रिरिबो हलो दे बिसिनि बागै जोंनो हामजे हांगे दंथ बास ग्रै अब बर'नि बिसिनि भबिष्यत बर'नि वानसुं फायनाय आइफोर आसा बिसास खालायो जत लुकुफोरथ' जोंबाय दं माने जों बर'नावबो कुनु दिन खिबि थांया जिनि बिसकांनो दङनो जिनि बिसकांनो नाहारनो जों आसा बिसास खालायनो जों दिनै अजागाव सारनि नेतृत्वे जों दिनै अखिलेक मारन थाखे बायद'ताव हामबाय जतन नर ताखुक थानाय सालो जे 2021 नंगर जे तिब्रमथनि जे कैंडिडेट जिबु जितिखा तो इएम बंखा बबुसु गरति ताम खलाय कलांमखा कारणाबो सानानै गलायो दिनै अर थानाय 2021 नि जे तिब्रमथनि तरफ থেকে कैंडिडेट जिनिखा जिनि माने बिसिंथियो वानसुं माने जिनि ताम बिनि वानसुं माने बिनि तो फाइन दंनि रां दंना आसा खालायो ताई বিভিন্ন রাজ্য সরকার তিনি রাং রহাই আগে বহু জায়গানি বে কার্যকারী খানাই হ্যাঁ আবো বিষয় ঠিক দে ঠিক মেন গাকে খুশিকো সামুং খাইলা গাতাখা जों তো 29 কৃষ্ণ পরিয়ারিয়াও তো কাইসা গুরবিজন হাকে বসে নাম জায়গা इंगै थांगो जों आबरले बसो काम थांलाखा जों आबो हिसाब पत्र जों साबिमिया असंख बोले हम